वंदे भारत एक्सप्रेस को क'क्राझाराव गाजा गोमजायै बरायदों। एमएलए लरेन्स इस्लारनि दैदेननायाव गोबां गुन गोनां सुबुंफोरनि बाहागो लानायजों गाजा गोमजा हारिमु दिन्थिफुंना क'क्राझाराव बरायदों वंदे भारत एक्सप्रेसखौ। सा सानजा भारतआव गिबि खेबनि थाखाय दिनैनिफ्राय गोदानै वंदे भारत एक्सप्रेसआ बेखेवजाबाय। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ भार्चुएल मडनि गेजेरजों दिनै गुवाहाटीआव बेखेवनानै होयो वंदे भारत एक्सप्रेसखौ। बेखौनो दिनै बेलासि समाव क'क्राझारसिम सौफैनायाव गाजा गोमजायै बरायदों वंदे भारत एक्सप्रेसखौ। मिथिनाय बादिब्ला 1 जुननिफ्राय वंदे भारत एक्सप्रेसआ रायजो राजाफोरनि थाखाय एनजेपि निफ्राय गुवाहाटीसिम कमार्शियेल खारगोन। बरायनाय समाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे बाहागो लायो इएम रेवरेवा नार्जिहारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर चरण नार्जारि आरो लोब लोब रायजो राजाफ्रा। जी एक्सप्रेस गुवाहाटी टू निउ जलपाईगुड़ी আজি ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই অনলাইন যোগে গুৱাহাটীৰ পৰা মুকলি কৰি দিছে আৰু অলপ পিছত আমাৰ কোকৰাঝাৰ ষ্টেচন আহি পাবহি। তাৰ বাবে মই পোনপ্ৰথমে ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰীক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু অসমৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেওঁলোকে আজি আমাক কোকৰাঝাৰতো এই ট্ৰেইনৰ যি ষ্টপেজ এইটো কৰাই দিয়াৰ কাৰণে মই কোকৰাঝাৰ ৰাইজৰ হৈ পেলাই প্ৰধানমন্ত্ৰী আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এই ট্ৰেইনে যথেষ্ট আমাক লাভান্বিত কৰিব। কোকৰাঝাৰ টু গুৱাহাটী যাবলৈ যিখিনি আমাক সময় লাগিছিল অতি কম সময়ৰ ভিতৰত এতিয়া আমি কোকৰাঝাৰৰ মানুহে গুৱাহাটী গৈ পাম। কোকৰাঝাৰৰ পৰা শিলিগুৰিত বহুত আমাৰ পেচেণ্টবিলাক যায়, কোচবিহাৰত যায়, খুব কম সময়ৰ ভিতৰত প্ৰায় 2-2.5 ঘণ্টাৰ ভিতৰতে এতিয়া আমি শিলিগুৰি গৈ পাম, য'ত আমাৰ 5 ঘণ্টা সময় লাগিছিল। তো এইবিলাক সুবিধা আমাৰ হ'ব। গতিকে মই ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাক সুবিধা দিয়াৰ কাৰণে। অসমত মুঠ 4-5টাহে ষ্টপেজ আছে, তাৰ ভিতৰত যে কোকৰাঝাৰত এটা দিলে তাৰ বাবে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, আমি য'ত 5 ঘণ্টাৰ আমাৰ প্ৰয়োজন হৈছিল আমি এনজেপি যাবলৈ, য'ত গুৱাহাটীত 3 ঘণ্টা লাগিছিল, তাত আমি 2 ঘণ্টা 2.5 ঘণ্টাৰ ভিতৰত আমি পাই যাম। এইটোৱে আমাৰ লাভ আৰু এইটোৱে আমাৰ কাৰণে সুবিধাজনক হ'ব। কম সময়ৰ ভিতৰতে গুৱাহাটীত গৈ পেলাই চৰকাৰী কাম কাজ কৰা বা বিভিন্ন ছাত্ৰ ছাত্ৰী অহা যোৱা বা বিভিন্ন কামত আমি যে গুৱাহাটী যাই থাকোঁ, কম সময়ৰ ভিতৰত আমি গুৱাহাটীত পাম। সেইদৰে আমি এনজেপিত কম সময়ৰ ভিতৰত গুৱাহাটীত আৰু এনজেপিত পাই যাম। সেইটোৱে আমাৰ লাভ। दिनै 29/5/2023 जोंनि गोदान ट्रेन वंदे भारतखौ दिनैनिफ्राय खुलिबाय। जोंनि बिदिनो दाब दाब जायगायाव जेरैहाय गुवाहाटी, रङिया, बिजिनी, निउ बङाइगाव, क'क्राझार आरो फकेरा, निउ आलिपुर, कचबिहार, धुपगुरि, एनजेपि बेफोर स्टेशनफ्राव दिनै बे गारिखौ खुलिनायनि नामाव गोबां गाजा गोमजायै मानसिफ्रा दिनै वंदे भारत बे ट्रेन खारनायखौ बरायनो मानसिफ्रा दिनै लैहोर लैहोर जोंनावबो क'क्राझाराव जोङो बे ट्रेनखौ बरायनो थाखाय जोंनि क'क्राझाराव जोङो दिनै वंदे भारत बे ट्रेनखौ हगारनायनि नामाव मोनसे मानसिनि सुबुं थुबुर मोनसे मेल जादों। बे मेलाव नुजाफैदोंमोन जोंनि मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि आरो इएम रेवरेवा नार्जारि आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिसि साहेब, डिसि, एसपि आरो जोंनि डिभिजननिफ्राय नुजाफैदोंमोन सिनियर डिसिएम आरो DN2 बिसोर सारमोना नुजाफैदोंमोन। बिदिनो बेहाय गोबां लैहोर लैहोर सुबुंफोर जमा जादोंमोन, इन्ट्रडिउसनफोर जमा जादोंमोन। बिदिनो दा जोंनि बे प्रग्रामा मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। दा बे ट्रेना फैगौ 1/6/2023निफ्राय सोलिबाय थासिगोन। आंनि मिथिनायावब्ला बे ट्रेना सानफ्रोमबो सानसे खनबारै दोननाय मंगलबार बारायखौ गारनानै
बे 6 दिन बे बारायाव सोलिबाय थागोन होननानै आं मिथिनो मोन्दों। दा आं जोबोद मोजां मोन्दों बे गारिया खम समनि गेजेरावनो NJP निफ्राय गुवाहाटियाव सहैगोन। मात्र गासैहाय 3 घन्टाल' लानाय जागोन। क'क्राझाराव जाहैबाय आपनि टाइमा 8:40 आरो डाउननि टाइमा मोनाबिलिनि 6:56। पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।